खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 14 अक्ट'बर 2024 समबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन सुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो अनसायजागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन न'खराव अननानै फैगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ दिनै थोजासे मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै सांग्राङै मावनांगोन लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा अब्लाबो नाथाय पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव दिनै अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुङोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो न'खराव अननानै फैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरिफोरखौ मोननो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोसोआ जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां
गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां खामानियाव दिनै मुखुब थानो हागौ सोरजोंबा बाख्नायजानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोसोआव बोलो बांगोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां आयाबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन समाजाव गोबां मान मोननो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन गोसोआबो दिनै जोबोर रमान्टिक जानो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरिफोरखौ मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन
सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गोबां खामानि मावफुंनो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।